भिडिअ आरोबाव फैलायबाय भाइरेल बे मा भाइरेल जाखो रेशमा बसुमतारी नोङो मा भाइरेल खालामखो बे मा दिन्थिनाय बे हा रेशमा बसुमतारी बिलाय हा रेशमा बसुमतारी नों लाजियासै नों बेबायदि देखायनानै ओरै देखायनानै माबा देखायनानै नोङो फेसबुकआव आपल'ड होनो नों लाजियासै नों मबाइलखौ लाखा नाला मोनसेयानो जोबखायाखैनोमोन एबा मोनसेयानो जोबस्लाबनो मोना माबा मोनसे जानाया ओमफ्राय बिनि उनाव मोनसे ग्रोब फैबाय थायो मा बुंबावगोनलै रायजोफोर ना नैबेनिफ्रायसो सोलोंबाय नैबे बिथाङाबो गुवाहाटियाव फैगासिनो नोंथांमोना मिथिखाबायानो दा आसलफ्रा रेशमा ना मा बिथां थ' नोंथांमोना नुनो मोन्दों फार्स्टआव गिबि एमजे बिथांनिफ्रायनो रेशमा आरो आलफ्रेडनि खोथा थ' जेखियानो जाया मानो थ' जोंहा बेयाव गोबां इउटुबारानो लोगोसेयैनो रियेक्ट खालामदों आरो लोगोसेयैनो गोबां जोंनिया माबाफोराबो ससियेल मिडियानि मेम्बार्स बिथांमोनाबो बेयाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों नङा होमबा आरो लोगोसेयैनो गोबाङा सोंथि सोंदों तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरग्रोनाय थाबाय तो गिबियावनो जोङो एलफ्रेड बिथाङा एबा सार एलफ्रेड बिथाङा मा होननानै बुंदों एबा मा बुंखो बिदिब्ला जों खोनासंदिनि ससियेल मिडियायाव मोनसे फट' दा गोबांथार मानसिफ्रा आंखौ ओरैबायदि रिउमार्स खालामदों एबा बदनाम खालामनो नाजादों बे फट'खौ शेयार खालामनानै बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेफोरबायदि बाजै माबा माबि बुंनानै नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो बेफोरबायदि जानला गुदि खिथा मिन्थियालासिनो बिदि बदनाम खालामनो नाजानो नाङा नंगौ साननाङा बे फल्स नोंथांमोना बयबो मिथिखायो बयबो सेल्फि एबा फट' लायो आंजों थ' दायोबो नुबाय बिथाङा गावनि क्लेरिफिकेसन भिडिअखौ आपल'ड खालामना होबाय थ' नाथाय दानिया जों बुंनो गोनां जागोन दे थ' थारैनो जोंल' नङा आरो गोबाङानो आरोना जा इनफ्लुयेन्सार होननानै दुगा देखायदों मादों बिदि होनगोन बिदि नङा नाथाय नोंथांमोना मिथिखायो इनफ्लुयेन्सार होननानै जुदि सोरबा सासे जुदि बबेबा आर्टिस्ट एबा सेलिब्रिटि बिथांमोना जुदि बहाबा थाङोब्ला सोरबा जुदि फट' खेबनो नागिरबा एबा फट' खेबजानो नागिरबा जों नाबो होनो हाया नंगौ नङा बेथ' थारखा स' ओमफ्राय बाट बिनि लाइफआव जे उनाव मा जाहैगोन बे मा गोरोन्थि मावगोन बेफोरखौ बे रिक्स लानो हायाथ' नङा होमबा सापस हमना लादो सोरजोंबा फट' खेबबाय ओमफ्राय बे मानसिया गाज्रि ओमफ्राय उनाव माबा मोनसे भाइरेल गाज्रि जाबाय ओमफ्राय बिनि उनाव बै खेबजाग्रा मानसिया दाय जागोन बेथ' नङाना फाग्लाफोर बेखौलाय मानो साननो गोनां बाथ्रा नङा होमबा आरो लोगोसेनो दानिया जोङो रेशमा बिथां थ' गोबाङानो बुंदों गावनि बेफोरबायदि माने बिदि फट'खौ हगारना लादों मादों होननानै थ' मा बुंबावनो आरो बिनि सिङाव मा जाहोन दं जों बुंनो हाया दे गावबो हगारना लादों होननानै नङा होमबा थ' गावनो हगारना लागोन बेथ' नंखायानो ससियेल मिडियानि गेजेराव सोरबा सासे जायफोर मोजां मोनलायनायनि बेमारफोर जागोनदां आंनि सन्देहआव स' आं बेखौनो बुंगोन स' नाय यार थ' बेफोरनि गेजेरजों ससियेल मिडियाबो गुबुंले जानो थाङो आरो लोगोसेयैनो आं बेयाव बुंगोन डक्टर आलफ्रेड बिथां थ' डक्टरेट मोननाय सासे PhD खालामलायनाया जोंनि बर'नि थाखाय बर'नि हाल साल आरो लोगोसेयैनो मोजां खामानिखौनो मावलांगासिनो दङ दायो नङा होमबा थ' बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जाहाथे जायफोर मोजां बिथांमोनखौ जाहाथे सरदेरफानाङा आरो नङा होमबा नङाबा बिथांमोनाबो जोंनि माखासे खामानि मावलांनो गोसोआबो बायनानै थायो नङा होमबा स' आं बेखौनो बुंगोन जे बिथांनि जेबो गोरोन्थि गैया होननानै बिथाङा डिक्लेरेसन होखाबाय थ' लोगोसेनो बेजों लोगोसे थाफानाय फट'फोरखौ जाहाथे शेयार खालामो आं बेखौनो आसा खालामनाय थाबाय थ' आरो लोगोसेनो जोबनायाव आं बेखौनो बुंगोन जायफोर रेशमा बिथां नोंथाङाबो जायफोर बिथांमोनाबो बिथांखौ नायनानै सोलोंनो गोसो दङ बे फुरा धुलाय होजानोबो हागौ स' बासियार बिथांनि क्लेरिफिकेसन भिडिअखौनो नायबाय आरो लोगोसे नोंथांनाव मिथिबाय थ' बासियार दिनै भिडिअखौ फोजोबनाय थाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान भिडिअ साबस्क्राइब खालाम